माबाखौ जोङो बे नानि आलफानसानि मांखरसालियाव लांनाय जासिगोन नोंथांमोना नुनो मोनो बे दुखुथिया सुबुंनि थाखाय नोंथांमोनाबो गाव गावनि इसोराव बेनि थाखाय गुरै खावलायबाय जों दानि नानि आलफानसालि मांखरसालियाव जों लाबोदों दा बियो गावनि फोथायनायजों इसोरा बेखौ अनखांगोन दे नों थाबाय दे जिसे नङै दे नोंसोरो आखाइ खबना होनांगोन दे जिसे नङै रे इटाला आलेलुया दे थाबाय दे थाबाय जिसे नङै दे थाबाय जिसे नङै दे थाबाय दे जब्बारे आखाइ खबना दे थाबाय जिसे नङै गोख्रों थाबाय आखाइ दिखां हालेलुया बुं हालेलुया अनदायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे दुखु गोनां सासे जाय बियादै फिसाया दिनै सासे जोहोलाव जानानैबो एबो थांखि दंमोन मिजिं दङमोन बे थाबायनो थाखाय बेबो बुहुमाव इसोरनि अननायखौ आगान गालांनो थाखाय नाथाय दिनै बे अबथिरा समाव दिनै बे आथिं थोंनैबो थाबायनो हायै मोदोमनि सानायजों गोबाव सम बे गोग्लैसोनाय बिसिनावनो दं दा बेनिखायनो दिनै बियो जाय अदालगुरि टाउन खाथलि मण्डलनि मोनसे मांखरसालियाव फैदों बिनि गेजेरजों बिसोरो फोथायनानै जाय रुंसारि जानाय नानि आलफनसा बर' नार्जारिनि बिनि फसंनाय खाम्फा आरो बिनि मांखरसालियाव गावनि दुखुफोरखौ फोरमायनानै इसोरनाव बिसार होनो थाखाय बिथांमोना दिनै नुजाफैदों बेनिखायनो दिनै बिथांमोनखौ आङो इसोरनि मुङाव आंबो आर'ज खालामगोन आरो रुंसारि जानाय आलफनसा बर' नार्जारिनि बे फसंनाय खाम्फा आरो बिनि मांखरसालियाव जों बिनि थाखाय लाबोनाय जादों बेनिखायनो दा बे माबानासोनो नोंनि नामा मा नाम मोगथांगोर मुसाहारि नोङो बेसेबां जाखो बेबायदि नोंनि आथिं आखाइ नोरजिया एबा थाबायनो हायिया बोसोरसे जाबाय नोङो बिसिनावनो जायो बिसिनाव थायो बिसिनाव खियो बिसिनाव हासुयो नामा नोंखौ सोर आदर खालामो आइ आफा नों मा बेमारजों बेबायदि नोङो नोंनि आथिं आखाइया बेंगुरा एबा थाबायनो हायै जायामोन देनाय बुंनाय फार्स्टआव आथिङाव साग्रोदोंमोन ओमफ्राय आथिङाव साग्रोदोंमोन फार्स्टआव ओमफ्राय उनाव मोदोमावबो साजोलांबाय गासिबो आथिङाव बेनिफ्राय गासिबो मोदोमफ्रावबो बेनिफ्राय नोङो नोंनि थाखाय डक्टर अजाफोरनाव थांबाय नामा गोबां डक्टरफोर हमबाय नामा मुलिफोर जाबाय नामा होमबाबो हामाखै दिनै नोंखौ बाहाय सोर लाबोखो ना आंनि गोसो जानाय लेंहरदों ना गावनि गोसो जाना फैदों गावनि गोसो जाना फैदों नों गावनि गोसो जाना फोथायना फैदों सोरबा बुरखानायाथ' लेंबोआखै दा नोंनि फोथायनायासो नोंखौ सोखागोन नाथाय दा नोङो दिनै बे नानि आलफनसा बर' नार्जारिनि बे फबनाय हाखराव आरो बिनिनो खाम्फियाव नों आर'ज खालामनो फैदों नामा नोंहा फोथायनाय दं नामा नोङो थाबायनो हागोन होननानै फोथायनाय दं ना नोंनि आइ आफा फैदोंना फैयाखै फैदों बहा आं सोंनोसै नोंथांनि नामा मा नाम आंना बौदा मुसाहारि आरो बबेनिफ्राय फैदों आङो दिखियाजुलि मा गामि ओमफ्राय जर्दानपुर बेनिफ्राय नोंथांनि धोरोमखौ एसे बुंनो हागोन ना आंनि धोरोमाथ' बिदिनो माने आंनि धोरोमा बाथौ ओमफ्राय बाथौनिफ्राय माने गोबां बिदिनो बायदिसिना बिदिनो कबिराज बायदिसिनानाव नायबाय ओमफ्राय दिनै बाहाय फैनायाव नोंथाङा गावनि फिसाखौ लाना फैनायाव गावनि गोसो गोथारै ना सोरबा नोंखौ ब्रा ब्रा हमनानै बे जायगायाव लाबोदों नामा लाबोनायनि बिखयथ' आं माने बिदि सानाखै मानो होनबा जायबा आंनि गथ'खौ माने हामगोन होननानै माने सासे आंनिनो गामिनि सुबुं नोंखौ सोर सहाय खालामनानै लाबोखो आंखौ नैबे समाजाव अननायजों नोंसोरखौ सहाय खालामबाय मानोना अननायानो खाथि मानसिखौ हेफाजाब होनायानो इसोरनि अननाय दा बेनिखायनो दा बियो बेसे गोबाव जाखो खय बोसोर जाखांबाय बे थाबायनो हायो बियो बोसोरसेयानो जाबाय बोसोरसे जाबाय गोबां डाक्टार अजानि ट्रिटमेन्ट लाबाय नामा लाबाय अलरेडि माने हामनायाव अब्लाबो बे सोखाजानायखौ मोनाखै अजाफोरा बिसिनावबो लांबाय बिसोरबो होनदों बायदि बायदि माने हाबदों बायदिसिना माबा अब्ला बिसोर दा नै नानि आलफनसानि मांखरसालियाव फैदोंब्ला दा नोंसोरनि फोथायनायजोंसो सोखाजागोन आलफनसायावबो सोखाया आरो बे खालि सोरगोआव इसोरजों लोगोसे थानानै बियो आफा इसोरनियाव जिसुनाव बिसनासो होगोन बे सोखाग्रा नङा आंबो नङा नोंसोरनि फोथायनायासो बेनिखायनो जों दा बेनिसिम लांनोसै दा अननानै बेखौ एसे
नोंबो एसे अननानै हेफाजाब होदो खाथिनि मानसिखौ बेखौ बामदो दे नोंसोर ज' बामनानै बानानै दे जों बयबो खाथिनि मानसिखौ जेफ्रा दे नों बेखौ हमफादो दे जों दा बेखौ बामनानै बानानै बे मांखरसालिसिम लांनाय जासिगोन दे अननानै दे हमनानै हेफाजाब होदो खाथिनि मानसिफ्रा दे दे अननानै दे जों दा बेखौ बे माबाखौ जोङो बे नानि आलफानसानि मांखरसालियाव लांनाय जासिगोन नोंथांमोना नुनो मोनदों बे दुखुथिया सुबुंनि थाखाय नोंथांमोनाबो गाव गावनि इसोराव बेनि थाखाय गुरै खावलायबाय जों दा नै नानि आलफानसालि मांखरसालियाव जों लाबोदों दा बियो गावनि फोथायनायजों इसोरा बेखौ अनखांगोन दे नों बाहाय जिरायदो बेखौ जिरायहो दे बेखौ जिरायहोदो अन्दायगालिगोफोर नोंथांमोना बे दुखुथिया सुबुंनि थाखाय गाव गावनि इसोरनाव बिना होदो दे जिराय बाहाय जिरायनानै नोङो गावनि गोसो आरो मैखुनजों नोङो आलफानसानाव बिस'नो खावलायदो बेयो सोखाग्रा नङा नाथाय बियो आफा इसोरनाव बिना होगोन दे बेवहाय सोनारहो सोनारहो दे जोङो अन्दायगालिगोफोर जों दा नै जाय अन्दायगा दुखुथिया बेमारिखौ जोङो नानि आलफानसानि खाथियाव लाबोदों दा बेनि थाखाय नोंथांमोना नुनो मोनदों दा नै फैदो नोंनि गोसो आरो मैखुनजों आरो न'खरनि गासै सुबुंफ्राबो अननानै केन्डेल सावदो आरो बिनियाव मा थांखिखौ लानानै बिदों बेखौ नोंसोर बिदो दे अन्दायगालिगोफोर दा जों बेनि थाखाय जोङो दसे उनाव बिनाय जासिगोन अननानै केन्डेलखौ नोंसोर सावदो आरो बाहाय थुदो आरो जोङो दिनै बे दुखुथिया बेमारि गोबाव बोसोर थाबायनो हायै सुबुंनि थाखाय नानि आलफानसानियाव बेनो गाबनो फैदों बिथांमोना गुबुन धोरोमनि जानो हागौ अब्लाबो बिसोरनाव फोथायनाय दं आफा इसोरनाव फोथायनाय दं नानि आलफानसाखौ बिसोर गावनि न'खरनि बायदि साननानै सोरगो रायजोआव बिसोरनो थाखाय बिसोर खावलायनो फैदों बेनिखायनो दान्दिसे उनाव जों आर'ज खालामनाय जासिगोन बिथांमोना केन्डेल सावनानै आरो बेबायदिनो आलफानसानि बे फबनाय हाखरावनो दिनै बिथांमोना बिनो फैदों गंफा सावदो आरो बे बाबु बेमारियाबो सावनानै बिनि थाखाय बिदो मानोना जिसु ख्रिस्ट'आ जेरै बुंदों आंनो संसारनि स्राङा आंनि उन फैग्रा मालाबाबो खोमसियाव थाबाय थानाय नङा स्राङा जादों जोंबो दिनै गासैबो इसोरनि फिसाफोर जानायालाय स्रांनि फिसाफोर बेनिखायनो स्राङाव जोंहा गिनांगौ गैया स्राङाव जोङो जेब्लायबो देरहानाय दं खोमसियाव जेरै सैताननि खोमसियाव जेब्लाबो गाज्रिनि नाथाय इसोरा जेब्लाबो स्रां बेनिखायनो बे स्रां बे इसोरा जोंनि अन्दायग्रा जाय दुखुथियाखौ दिनै बियो बोखांथारगोन बेनो जोंनि गेदेर भरसा जों दा बे समाव आर'ज खालामनोसै नोङो बाहाय दांनानै मेगन मोसेबनानै नोङो गोसो गोथारै नों बिदो नोंनि बिनाय नोंनि आर'ज खालामनायजोंसो बियो इसोरा अनखांगोन आलफानसानि गेजेरजों नाथाय सोखाग्रा आलफानसा नङा नोंनि फोथायनायासो दे आंबो बिनोसै आरो नोंसोरबो गाव गावनि गोसो मैखुनजों नोंसोरनि आर'जखौ इसोरा नाजावथारगोन सेरगाव थानाय अनसला गोथां आफा इसोर बिफा आरो बिसारि गोथां जिउ साथामजों सासे इसोर जाय नख्रां आरो हाखौ नोंनि गासै बाथ्राफोरजों नोङो दादोंमोन फोरबो नों जेब्ला बुंदोंमोन नख्रां जा अब्ला नख्रां जादोंमोन हा जा हाया जादोंमोन आरो नोंनि गासै बाथ्राफोरानो सोमो गोनां फोरबो नोंनि रावफोरजों नोंनि बाथ्राफोरजोंनो गासैबो बे बुहुमा समायना जाबाय आरो नों दिनै बे हादराव फोरबो नोङो गावखौ दाव सिबिनो खालामनो थाखाय नोङो सिगां आरफफोरखौ दाग्रोदोंमोन आरो जायखौ बांसिन अनदोंमोन जाय लुसिफारखौ आरो बे लुसिफारा नोंनि बेरेखा जानानै दिनै बे सोरगो रायजोनिफ्राय नरकआव जोख्लाय हरजाबाय आरो बे सैतान होनजानाय बे लुसिफारा दिनै गोबां सुबुं हारिफोरखौ आन्दायहोयो फोरबो बेबायदिनो जोंखौ जेरै बे लुसिफारा पापआव खोख्लैनो जेब्लाबो इनायाव खोख्लैनो जोंखौ जेब्लाबो निर्नाय सिंह बादि जोंनि साखाथि फाखाथि गुबुन राहाफोरखौ लानानै जोंखौ बेरामनि गेजेरजों नांलाय खमलायनि गेजेरजों इनाय पापनि गेजेरजों बे सैताना जोंखौ जेब्लाबो नरकआव गावजों लोगोसे लांनो थाखाय निर्नाय सिंह बादि नेरबाय थायो फोरबो बेफोर गासैनिफ्रायबो जोंखौ देरहानो हो अराय सम लागारबोनायजों लोगोसे था
आरो बे संसाराव नोङो जेरै मानसि हारिखौ गावबादिनो दादोंमोन आरो नोंखौ सिबिनो खलनो थाखायनो गावबादिनो दानाय बे सुबुं हारियाबो नाथाय आदम आरो हौवायाव जेरै सैताननि फाखनाव गबोनानै थाइसे फिथाइखौ जानानै पापआव गोग्लैबाय आरो फोरबो नोङो जेरै आइथामनि गोरबोआव गोथार जिउनि बोलोजों सारि जाफैबाय जों गासै सुबुं हारिफोरखौ आदम आरो हेवानि मावनाय पापनिफ्राय सख'नो थाखाय नों गावखौनो अनाखाना बै क्रुस दंफां गावखौ बोलि होबाय दिनै फोरबो नोंनि बे गोथार थैजों नोंनि गोथार जिउजों जोंखौ अनखांदो फोरबो दिनै आदम आरो हेवानि पापनि थाखाय साफ्रोम सुबुङा थैनो नांबाय जों बयबो खनसे थैगोन बेयो थैनाया नाथाय जों आरोबाव खननै थैगोन जायहा पापखौ लानानै बे जादों नरक नाथाय जायहा बे आदमनि मावनाय पापनि थाखाय थैनो गोनां फोरबो जायफ्रा नोंखौ मोननानै जायफ्रा नोंखौ फोथायनानै फोरबो बिसोर थैबाय नोंनो बुंदोंमोन जहननि 11 पसिबफोराव आंनि सिखां फिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्रा थैब्लाबो गोथाङैनो थागोन जाय आलफानसा बर' नार्जारियाबो दिनै बे बुहुमाव 10 बोसोरसिम जोंनि लोगोसे बे बुहुमाव दङमोन आरो फोरबो नोंनो हरबाय नोंनो लांफिनबाय नाथाय जोंहा फोथायनाय दं फोरबो बे नोंजों लोगोसे बै सोरगो रायजोआव आरो जेरै गोबां सुबुंफ्रा आलफानसानि आरो बिसोरनि थाखाय बे जायगायाव फैयो आरो आलफानसा फिसाया सोखाग्रा नङा नाथाय नों बिनि बिनायखौ खोनासंनानै गोबांथार जायफ्रा फोथायनानै बे मांखरसालियाव फैबाय बिनि हाफोरखौ लांबाय बिसोरो गोबांथार गाव गावनि साखाजानाय फिथाइखौ बिथांमोना गावनि खेंफोरथिनि गेजेरजों फोरमायनानै जोंबो मिथिबाय जायखौनो लानानै दिनै जाय अनजायग्रा जाय बियादै फिसाया गोबाव समनिफ्राय थाबायनो हायै जानानै गावनि मोदोमनि सैनानै जों बे गोग्लैसोना बिसिनाव दं आलफानसा फिसा जों फोथायो नों सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे थानानै गोथारफोरजों आरफोरजों लोगोसे थानानै बे दुखुथियाखौ नोङो जिसुनियाव बिसाना होयोब्ला थारैनो बे दिनै गोख्रों देहाखौ मोनथारगोन बे जोंनि गेदेर भरसा आरो दिनै बे गावनि दुखुफोरखौ फोरबोनि मुङै दिनै आलफानसानि आखाइजों सोरगोआव अरायसम इसोरनि खाथियाव सैनानै बे दुखुफोरखौ इसोरा मिथिनानै बियो बिनि लोरबां देहाया गोख्रों जानाय बायदि जाय फोरबो जिसु ख्रिस्टआ 2025 मायथाइनि सिगां जेरै थाबायनो हायो 38 बोसोर बेथसाइदा मोनसे फुख्रियाव जाय सुबुङा गोबांथार दुखु सैनायजों फुख्रिनि समावनाय सोरगोनि आलफाफोरनि दुगैनायखौ नेबाय थादोंमोन आरो फोरबोआव बाहाय फैनानै बिनि गेदेर फोथायनाय बिनि नेनाय बिनि सहायनाय सैनायखौ नुनानै 38 बोसोर थाबायनो हायै बे दुखुथिया सुबुंखौ बुंदोंमोन नोंनि बैसांखौ लानो गसं आरो बे मुगावनो बे थाबायदों फोरबो बेनिखायनो जों फोथायो दिनै बे दुखुथिया सुबुङाबो नोंनि गेदेर अननायजों आरो गोबां गोथारफोरनि बिनायजों आरो लोगोसे जोंनि आलफानसा फिसा बर' नार्जारि बिनायजों बे दुखुथियाखौ नोङो दिनैनो बोखांगोन जोबनो गैयै गोथार जिउनि बोलोजों बेखौ सुफुंदो जेरै फोरबो नोङो खानाफोरखौ नुदों लेंग्राखौ थाबैदों गोथैखौ फोथांफिनदों जोबनो गैयै नोंनि अननाय महिमाखौ नुदों दिनै बे दुखुथियाखौबो अनखादों माने बे राहा गैया लामा गैया बेनिखायनो फोरबो नों मावनाय जेबो गैया बेखायनो नोंनि फंसे बाथ्राजों दिनै नोङो बेखौ अनखादो आलफानसा फिसा दिनै नोंनि बे मांखरसालियाव फैनानै नोंनि खाथियाव बिसोरनो गाबथानो थाखाय फैदों नाथाय नोङो जुदि बिसना होयोब्ला थारैनो बे दुखुथिया आरो बिनि न'खरनि गासै मावबोनाय पापनि जारिमिनफ्राबो फोरबोनि गेदेर अननायनि माहा मोननानै आलफानसा फिसा नोंनि बिसनायजों बे गोख्रों देहाखौ मोननो हाथों नार्जारि जिसुनि मुङै आमेन आलेलुया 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 जिसु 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 नोंनि जोबनो गैयै अननायखौ बेनि दोनदो गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन आलफानसा फिसा नोंबो बिसनादो प्रै ताला हालेलुया हालेलुया दे नोंसोर बुंदो आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ आंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ आंनि सायाव थाफैगोन आलफानसा आं फोथायो नोङो इसोरजों लोगोसे दं गोथारफोरजों लोगोसे दं आरफाफोरजों लोगोसे दं आइ मारियामजों लोगोसे दं नों थारैनो आंनि थाखाय बिसना होयोब्ला आं दानो गोख्रों देहाखौ मोनथारगोन आलेलुया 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 नाजारे जिसुनि मुङै
आं बुङो दिनै बिनि गासै बिदि हाबा गोख्रों जाथों फोरबो जिसु ख्रिस्टआ बेखौ गसंहोथों हालेलुया हालेलुया जिसु जिसु नों गंथिनानै बे दे गंथिनानै बे फोरबो जिसु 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 गोथार बेनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोला बेनो गोथार बेनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोला बेनो अ जिसु नोंनि जोबनायखौ अननाया बेनो थाथों आलपन साबसा नोङो सोरगोनिफ्राय फैनानै बेनि गासै दुखु जेंनाफोरखौ फोरबोनियाव रायसननानै बिसना होदो अराय सम फोरबोआ बेखौ गावनि गोथार गांखंजों बोजबनानै बेखौ मोजां देहायाव लाबोदों नाजारे जिसुनि मुङै आमेन दिनै बाबु दे नोंखौ आखाइ हमनाय आखाइ हम बै फारसे दं हमना गसंहो दे गसं दे हमनानै गसं दे गसं नाजारे जिसुनि मुङै गसं जिसुनि मुङै दे बैयाव गाहायाव बेनो गोजौ गाहाय जादों दे गसं दे गसं देनाय दे गसं जिसुनि मुङै दे आखाइखौ दिखां दिखां दे नोंसोर हमनायखौ दा हमथ' नोंसोरो दे जिसुनि मुङै दे जिसु दे जिसु बुं जिसुनि मुङै दे नोंसोर आखाइ खबना हो दे आखाइ जिसु दे हालेलुया दे हालेलुया बुं हालेलुया जिसु आंखौ अनखांदो जिसु आंखौ अनखांदो बुं दे आगै आलफनसा आंनि थाखाय बिनानै होदो आङो गोख्रों देहाखौ मोनबाय नों बिसना होनायजों आं गसंबाय हालेलुया ओरै लाबो दे ओरै थाबाय हो जिसुनि मुङै दे जिसुनि मुङै दे ओरै लाबो दे जिसुनि मुङै दे ओरै लाबो दे जिसुनि मुङै दे थाबाय दे जिसुनि मुङै आगान हो जिसुनि मुङै दे आखाइ दिखां दे जिसुनि मुङै दे फै गोग्लैया दे जिसुनि मुङै आखाइखौ दं दे जिसुनि मुङै थाबाय आखाइखौ दं दे आं दं दे जिसुनि मुङै दे बे आखाइखौ हमथ'नाङा दे दे गसं दे थाबाय दे जिसुनि मुङै दे नोंसोरो आखाइ खबना होनांगोन दे जिसुनि मुङै रै दालात हालेलुया दे थाबाय जिसुनि मुङै दे थाबाय जिसुनि मुङै दे थाबाय दे गाब्बारे आखाइ खबना दे थाबाय जिसुनि मुङै गोख्रों थाबाय आखाइ दिखां हालेलुया बुं हालेलुया दे गोग्लैया दिनै थाबाय थानांगौ जिसुआ नोंखौ थाबायबा दे गोबाव बोसोर दे नों खाथियाव थाफा दे नों खाथियाव था जिसुनि मुङै हालेलुया दे थाबाय दे आगान हो दे आगान हो जिसुनि मुङै दे आगान हो थाबाय गाबारे आखाइ खबनाय सोरो दे जिसु आलफन फिसा नों बिसोरा हो जाय थाबायनो हायैखौ नोङो फोरबो जिसु ख्रिस्टआ थाबायो हालेलुया दे आगान हर जिसुनि मुङै दे आगान हर जिसुनि मुङै दे बोलोफोरा जिसु मावनो हायै जेबो गैया नों गिनायजों नङा जिसुनि मुङै दे आखाइ दिखां नोङो दिनैसो फार्स्ट थाबायनाय बायदि नोङो उन्दै गोरलै गथ' थाबायनाय बायदिसो जिसुआ नोंखौ होनदों दे जिसु आथिंखौ ओरै खालाम दिखां बस दे गोख्रों थाबाय जिसुनि मुङै दे जेबो नङा गिनो नाङा जिसु मावनो हायै जेबो गैया दे जिसुनि मुङै दा फैदो आलफनसानि मुङै बै ओरैथिं लाबोबाव बै खाथियाव फैदो जिसुनि मुङै जोङो नोंखौ बिबाय थागोन दे ओरै गिदिं आलफनसानि बै मांखरफालि खाथियाव थबाव नोंनि आथिं आखाइ गासैबो गोख्रों देहाखौ मोनफिननाय बायदि दे आवगायसिन दे हमनो नाङा दङ जिसुनि मुङै दे बोलोफोरा जिसुनि मुङै दिनैसो नों थाबायजेननाय गोरलै गथ' बायदिसो नोङो दा जिसु मावनो हायै जेबो गैया हालेलुया दे बुं नोंसोरबो हालेलुया बुं बयबो बुं हालेलुया दे बुं थाबाय हमनो नाङा दे जिसुनि मुङै
दुरबल मोनदों मानोना नों दिनैसो गसंदो दिनैसो थाबायदों दे जिसुनि मुङै दे आगान सुर आगान सुर दे आगान सुर आगान सुर जिसुनि मुङै आगान सुर जिसुनि मुङै थाबाय जिसुनि मुङै थाबाय जिसुनि मुङै जिसुनि मुङै बैसिमथ' थाबायनो हानायानो नोंनि बोलो दे गालाम सावथों दे आदसा नों बेबायदि दिनै नों बाहाय फैनानै माबायदि मोनदों गोसोखौलाय दे बुं गोसोखौ माबायदि मोनखो मोजां मोनदों नों मा गाबनो ओंखारदों मानि थाखाय खुसिनि थाखाय गसंनो हानायनि थाखाय सालों गोजोननाय मोनदों सोर नोंखौ अनखो इसोरा आगै आलफनसे बिसना होबायना नोङो मा आगै आलफनसेखौ गावनि बिनानाव असेबायदि अननायजों सोरगोआव बिना होगोन होननानै मिजिंथिबाय थायोना दिनै नोङो आरोबाव साबसिन जागोन होननानै नोंहा फोथायनाय दंना गैया दङ दिनै नोंथ' बे जायगायाव गसंफैबाय ना नोङो थाबायनोबो हाबाय ओंखायनो दे गोबारै आखाइ खबना होदो ओमफ्राय दा नोंसोरो जों बेनि थाखाय दे दोनथ'दो बेखौ